दिनै लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर दसे टाइम पास खालामसै ओंखाम जाखांनानै आराम जिरायनानै थाबाय गामि साइडनि नालाय जोंना ओंखायनो थाब थाब जायो आरो थाब थाब उन्दुयो आरोना ओंखाम जाखांनानै दसे लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर नोंसोरजों रायलायनो होननानै मुलि जाबा मुलि जादां गुजुनाय गगा मोननाय सिथरफोर खारो खोमा होननानै बिराद गोबाव जाबायमोन खिन्थु लाइभ फैयैया टर्चबो लाखाबाय कारेन्ट थांबाथाय बे टर्चखौनो सेरगोन दा बे टर्चआ 4000 लोगोफोर बिनि दामा 4000 बे टर्चनि दामा दाखालि गोदान बायदों आङो ओरै बोफ्लाव जायो बे टर्चआ बेलाय बुस्थुआ बे टर्चनि दामा 4000 ओरैबादि ब्ला ब्ला साथिना बे टर्चआ एकदमबारे बे कारेन्ट थांबाथाय बे टर्चजों सेरगोन आरो आंना नोंथांमोना नायनोबा आं सेरना नायनि गोजौआव सेरनानै देखायसै आं नायदो ओरैबादि ब्ला ब्ला जोङो आरोना खमायजाबाय बिराद दाम आरोना बे टर्चआ दे लोगोफोर जाय जाया लाइभआव फैदों कमेन्ट हरलायलायबानो जाबाय दे लोगोफोर मा मा ओंख्रि जालायलायखो खबर सबर मारै दं सोर सोरना आंना थिगैनो दंथ'यो खुनुरुखुम बिराद गोबाव जाबायमोन लाइभआव फैयैया हासिना आनसारि हाय हेल' क्या आप कौन से हो मैं बोडो हूँ बोडो बोडो बोरो आप कहाँ से हो भाई मैं तो आसाम से हूँ आसाम बोरोलैंड से क्या लिखा है अच्छा अफगान से ही अच्छा थैंक यू
ठीक है भाई ठीक है। आप कौन से कंट्री से हो? इंडिया। मेरा कंट्री इंडिया। इंडिया आसाम से हूँ मैं। आज मैंने बहुत दिन से पहले आज लाइव में आया। बहुत दिन हुआ था लाइव में नहीं आया था, आज आ गया। बाय बाय, ओके बाय, गुड नाइट। ओ जी चला कटी यार। लाइभ फैनायावनो फन फैना होबाय, थाबथाला जोबखोना माखो मोनथिला। जारलासो। सात मिनिट जाबाय गासै फन रायलायनाया साबजोबखोना माखो।